आं सन्दना इस्लारि 6 बोसोर जाबाय बिसुगे हादोर भुटाननि राजखुंगुरा राजा जिग्मे सिंगे बांसुगनि फिसाज्लानि जोनोम सानजों लोब्बा लानानै बौद्ध धोरोमनि गथ'साफोरनि मोनसे बाखनायथाव हाबाफारि दैयाव हगारनानै होदों गुबुन गुबुन रोखोमनि ना मोनसे धोरोमारि खान्थिजों सोलिबोनाय बायदि भुटान राजानि फिसाज्लानि जोनोम सानाव बौद्ध गथ'फोरा दैमानि दैयाव हगारनानै होदों ना मख'जाथावदि थांनाय 5 फेब्रुवारि खालारखालि बिसुगे हादोर भुटाननि राजा जिग्मे सिंगे बांसुगनि फिसाज्लाया आबुं 6 बोसोर जाबाय बेखौनो नोजोर बोना राजखुंगुरनि मोजां हास्थायनानै हादोरनि बौद्ध गथ'फोरा फाननो लाबोनाय नाफोरखौ लाबोनानै बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमना ओनसोल सखिनि फाग्लादिया दैयाव हगारनानै होयो मुसलपुरनि जांदक फेलरि बुद्धिस्ट मनेस्ट्री फरायसालिनि फोरोंगुरु सेराब दरजी बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बेयो गोदो गोदायनिफ्रायनो बौद्ध धोरोमाव सोलिबोनाय खान्थि थैथारनो गोनां जिबिखौ बोखांना लाबोना फिन जिउ दान होनाया लोगोसे नाखौ हगारनानै बिथांमोना राजखुंगुरनि मोजां आरो गोलाव जिउ थांना थानायखौ हास्थायदों बाक्सा मुसलपुरनिफ्राय दिबाजुराम गयारिनि खौरां। जैसे कि हम लोग धर्म में से मानता है ना, जैसे कि हम लोग का जिंदगी का भी थोड़ा ये शक्ति कम होने से हम लोग फिर से ये ज़्यादा करने के लिए ऐसे हम लोग का ज़िंदगी बढ़ाने के लिए अभी दूसरा का ज़िंदगी देने से उसका वजह से हम लोग का भी कुछ अच्छा ही होगा ना, इसलिए हम लोग अभी ये मछली छोड़ा है। कितना किलो इधर मछली अभी छोड़ा? अभी हम लोग 20 किलो जैसे छोड़ा है। कौन सा ये नदी है ये नदी क्या नदी है? पागला नदी। पागला नदी तो चौकी में पहले भी आप लोग ने मछली यहाँ पर सरा है क्या? हाँ, हम लोग ऊपर छोड़ा है। तो जैसे कि हम लोग तो बच्चे लोग का बर्थडे में ऐसे गिफ्ट करके हम लोग उन लोग का ज़िंदगी थोड़ा लंबा बनाने के लिए हम लोग ऐसे प्रार्थना करके अभी मछली लोग का ज़िंदगी ऐसे छोड़ा है। जैसे किसका बर्थडे? अभी जैसे कि अभी किसका भी बर्थडे हो सकता है, जैसे कि आपका भी हो सकता है, हमारे भी हो सकते हैं। और कल परसों तो जैसे कि हम लोग ऐसे था ना, जैसे कि हम लोग एक सेलिब्रेशन था और माता सरस्वती का दिन भी था, इसलिए हम लोग थोड़ा पूर्णे पर मिलने के लिए हम लोग ऐसे छोड़ा था। कैसा अनुभव रहा है आपका? कैसा अनुभव है आप लोगों का होने के बाद? अब हम जैसे कुछ लोग मारने वाले से बचाने के बाद में अभी आप लोग पानी में देख रहे हैं ना, कितना वो भी खुशी करके अभी खेल रहा है। इससे ही हम लोग का मान में थोड़ा सुख शांति मिलन वही हम लोग का फल है। आप लोग मुसलपुर से आए हैं, वो मुसलपुर में उधर जंगपुर बुद्धिस्ट मोनेस्ट्री है ना, जैसे कि हम असम में कोई लोकल लोग बोलते हैं, नेपाली मंदिर बोलते हैं, जैसे कि एक तो बुद्धिस्ट मोनेस्ट्री है, उधर से हम लोग आए हैं। हम लोग मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी महकुमानि 1 नं बेथागाव गामियाव थानाय जिजास मेरी स्कुलाव 3 फोरोंगिरिनि गोनांथि जानानै फैदों। गोसो गुदुं बिजाथिफोरा बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय गोनांथि जानाय क्वालिफिकेशना जाबाय इंलिश आयदायाव MA पास जानाय जानो नांगोन। मेथ्स आरो फिजिक्स आयदायाव MSc पास जानाय जानो नांगोन। बिजाथिफोरा 15 फेब्रुवारि 2022 इं अक्ट'सिमनि गेजेराव गावबागाव बाय'डाटाखौ फरायसालियाव गथायहैनो हागोन। बाय'डाटाखौ लाखिखांनायनि उनाव सानसे बिजाथिखौ इन्टारभिउनि थाखाय लेंहरनाय जागोन। फोरोंथाय फोथाराव एक्सपिरियेन्स थानाय आरो नेट BEd गोनां बिजाथिनो 12,000निबो बारा दानबान्था होनायनि राहा लानाय जागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नोंथांमोनहा गाहायाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। जानबुं नाम्बार 8638992811